आरो बे भिडिअआ प्रमद बर'नाव थांनांगौ भिडिअआ प्रमद बर'नाव थांनांगौ जुदि बिटिआरआव बिदि कम्पानि दंनायमोनबा जों गोदाव सोराव बिदि मावनो हानाय नङामोन मोननि बुंनाय बायदि खोथा बाथ्राफ्रा रिजायनानै नायोब्ला जोङो नुहुरनो मोनो जे जोंनि बिटिआर हालामाव जे मोनसेसो कम्पानि थायोमोनब्ला बेफोरबायदि गोजान गोजान जायगाफ्राव थांनानै जोङो थाइबा बस्थानि सामब्राम बस्था बाबथिंनाया खम जागौमोन एबा जोङो बुहुद जोंनि गोजान गोजान गुबुन कान्ट्रिफ्राव थांनानै जोंनि बर' सुबुंफ्रा आनारि बेनारि गोदाव सोराव खामानि मावनानै जाहैगासिनो दङ एबा जाहैनांगासिनो दङ न'खर खुंनायनि थाखाय गावनि उदै थाइसेखौ फिसिनायनि थाखाय ना लोगोफोर बिथांमोना बुंदों दुखु प्रकास खालामदों जे बे भिडिअखौ प्रमद बर'निसिम शेयार खालामलायनानै हर होननानैहाय दा नंगौ बिथांमोना जोबोद दुखुजोंहाय बे बाथ्राखौहाय बुंनो गोनांथि जादों जोङो ओरैनो मिथिनानै मोनो दा फै लोगोफोर जोङो बिथांमोननि भिडिअफोरखौ बिथांमोननि बुंनाय रावफोरखौ जोङो खोनासंनानै लानि नै लोगोफोर नैबे जोंनि बर' फिसाफोर एसे एनैल' खस्थ' खामानि मावनाङा जोङो आंबो मावो आंखौबो हमनानै ला बिदि मावो होननानै स' गाइस बेवहाय मोनसेयाव नों थाइबा रांनि मोनो थाइबा राङाव नों बेसेबां 2000 3000 बियो पियास फैयो जेनेबा सामब्राम फैयो आरो अनेक दंबावो बेदर फिसा जोंनि बर' फिसाया बेसेबां खस्थ' खामानि मावनांगौ नायदो स' गाइस नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायजोब हागौमानि शेयार खालाम नायदो बेसे खस्थ' प्रमद बर' सार नोंथाङा मा सानदों जोंनि बर' फिसाखौ गोदाव सोराव खालामनो सानदों नामा बेफोरबायदि कम्पानि दंबा जों बर' फिसाया गुबुन स्टेटआव मावफैनाय नङामोन नै नायदो सार नोंथांमोना हागौमानि बे भिडिअखौ शेयार खालाम